Hello friends, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आं दिनै भिडिअ खालामनायनि टारगेट नङामोन, नाथाय आं मानि थाखाय खालामखो अन्नानै एसे नायफालांदो। इयुनाव गोसोखांथिनि थाखाय लाखिबाय। जोंनि बिबोनांनि हासबेन्डआ बेनोमोन आरोना। गामिखौथ' मिथिखाबाय जानांगौ, बेसरगाव, मोखोनागुरि बेसरगाव होननानै बुङो। आसा खालामो इसोरनि खाथियाव आं आरज गाबोदि जोंहा फंबायनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै। बेखौनो आङो बयबो लोगोफोरखौ लोगो मोनबाय, जाथि बंस' बाय बाहागिफोर ज' गामियाव फैलायनानै लोगो मोननायखाय आङो दिनैनि बे सावगारिखौ दोननो होननानै आङो नानै होनाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोनहा बयबो नायलांगोन। बेथ' बिजावजालिखा आरो गोबां आलासि देखायबावनि आङो र'। गाबलाय बियायं जानि बिबो सासे बिजावजालि गंगार बुरि गासै बाय बाहागि बिब' बिनानाव बिबोनांफोर, बिनिखायनो बेबो सासे बिबोनांमोन आंहा। गोदो आंनि फिसाखौ लाफैबाय थायोमोन बिसोरा। बै सासे बिनानाव जायो। ओंखायनो आङो नै बेबो दुइसिन बिबोनां आरोना बिस्रानिनो। ओंखायनो आङो बयखौबो नुफिनजोबनानै एकदम गोसोखांथि महरै थाथोंसै साननानै आङो माने भिडिअखौ खेबनाय जाबाय आरो। बेनो आरोना दा जोंहा नै सोरगोआरि जाजानायनि बिसोरखा जोंनि बिबोनां आरो बेनो देरसिन बिसा बिब' बिनानाव मादाव। नैबे फंबायनि हिनजाव बिसानिनो आंहा बिजावजालि मोनबाय। सासे माने बिबोनांनि फिसाय आरोना, फंबाय जाबाय आंहा दा। मा गामिमोनलाय नोंसिना? जोंनिया गोबोरखि बाजार होनना बुङो। गोबोरखि बावसो गामिया ओरैबायदि हासार जायगा आरोना। ओंखायनो फुरा माने माबा गोलैयो आरोना। माबा क'क्राझार चिरां बर्डार गोलैयो आरोना। ओरैनोथ' मेनलि माबा माने पाटगाव ना मामोनलाय नोंसिना? जोंना सिगाङावहाय क'क्राझार गोग्लैयोमोन, कुसुगावसोमोन ने? दे ज' दिनै नै बिबोनांनि खर्मआव फैनायाव सासे सारादुआव फैनायाव ज' लोगो मोनलायबाय आरोना। बिसालथे जायोमोन आरो बे फंबायनिनो बिसालथेमोन। दे बिदिबा भाइ नोंसोर आवगायदो दे। औ दे। आइ बिमाफोर ओमफ्राय मा जायोथाय ओरै जोंहा गावदां दां पुर्निमा अखाफोर गावदां पुर्निमा गावदां माबानि जोंनि बिबोनांनि बियायं फिसाजो, बिनिनो फिसाजो आरोना। ज' लोगो मोननायखाय फुरा लाजोब्बाय आङो। दिनैसो नुदोंना, गोबाव जों बिदि ओंखायनो खर्मफ्राव फैबासो लोगो मोनलायलायनाय जायो। जेबो नाङा, आं बिदि जेबो लाङा। आयै र' आलासिफोरनि ज'नो। आइया जोंना बेखौनो रायखांबाय थादों। सिनायो आंनि बिखुनजोआ माबानि मा होनो जोंहा नै बिबोनांनि बिबाजै जायोमोन आरोना। बेनो जोंनि बिबोनांनि बिमाया बे आरोना। आब'सो जागोन ना आंहाबो, गेलदांनि बिब' नालाय आब' लिंफिनसै आंहा। आब' आगै आरो बेलाय बे मादै आइनि बिनानावा बाजै दा नायनि बिब'नि बिहामजो। दाबो दं आयंआ देरसिन जाहैबाय। बिबोनांफोर बाहागिफोर गोजा आरोना। दा नै दे आखाइफ्रा मोजाङै सुनानै लादो। आदा गिदिरनि हाबा होननानै गाबनो ओंखारफ्रांगा।
जानो होनलाय जोङो फंबायनि सारादुनि ओंखाम जानो जिरायजोब्बाय आरोना बाहागिफोर जानाय गामिनि आलासिफोर ज' बिबोनांफोर फंबायफोर लोगो मोननायखाय फुरा ज' जाबाय जोङो नै दा जोङो जाखां लोंखां एसे बिदाय होनो नागिरबाय माने आसनखौ बिनि थाखाय नै दा गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गावबुराफोर ज' जालायनानै दा बिदाय होनानै बुजायबाय आरोना एसे कन्ड'लेन्स खालामनो नागिरबाय बेखायनो जोंनि बोसोन होबाय मोननांगौ बेनो जाहैबाय बोथोरा जाफुनाय हिसाबै दा अब्लाबो लानानै जाहाथे आथियाबो थारमाने जोङो संसार जानो थाखाय गेजेर खन्द'आवल' जोङो मा जायो जरा जुलि लानानै बेयो जाहैबाय भगवाननि दा बेखायनो गोलाव बुंनांगौनिबो खोथा गैया दिनैनि जिथु बिथांनि जोबथा हाबा बे हाबाखौ माखासे दान दखिना होनाय माने हाबानि थाखाय दानखौ होनाय जायो बेवहाय रायजो राजाफ्रा बयबो दान होदों बे दानाव दा बबे समाव मा जायो रावबो मादैमोन बिस्राहानिनो
Nang kami yan. Gura, sarang mo. Jeban nङा दे आबै गोसोफोरखौ स्ट्रं जा जों गामिनि आब'मोनै ज'नो लोगो मोनजोबलायबाय नालाय दा मोजां मोनबाय जोङो आं सासे मादैखौबो लाफाबावनि र' मादैमोन हानै माबानि बेसरगावनि मादै बेसरि मिथिखायोना बयबो मेदाम मावग्रा मादैया थ' दा नै मादैयाबो एसे देहाया लोरबां जानानै दङ नालाय रिटायार्डबो जाबाय एक्सुवेलि मादैया मेदाम मावोमोन दा एसे देहाया लोरबां जानानै बुरैनाय नुलायलायबाय दे मादै एसे मोजाङै थादो केयार लानानै बेरायलायनोसै ना मादै दे औ दे अके दे मानो रायलायलाय आंजों मोनसे मा खालामो नोङो दा स्टुडेन्टनि मा नाम मोनलाय नोंना थौैथालो थौैथा माबे ब्रह्म एबार मा क्लास मोनखोमोनलाय नोंहा क्लास 6 ने एबार 7 मोनसिगोन ना मा स्कुलाव फरायो नोङो दा बलांगुरि माबे बर' मिडियाम हाई स्कुल जाबाय ना मा जाखो दा हाई स्कुल जाबायथ' अके दे बरिया थेंक इउ आयं दे थालायलायदो दे बाय बाय जों थांनो ओंखारबाय अके बिदिबा नै दासो मोनालायनाय थाबाय जों ज'नो नोंलाय गेन्द्रा बुसा फैदो थांसै जोंहा फंबाय गेन्द्रा बुसा बिबाजै गावजों गेजेराव जोंहा सानैजों समान समान थांसैहाय दे थेंक इउ सै एकदम नोंनावबो जा मा जाबाय जोङो जाबायलायबाय थांसै दे अके दे थांसै बाय बाय